नै लोगोफोर जोंहा बैसागु फांसननि गामियै सिख्लाफोरा साफा खालामदों आरोना हाग्रा मैला मैथ्रिफोरखौ साफा खालामदों सिबस्रांदों हायो बेयावहाय ओमफ्रायो ज'यैनो सिबस्रांदों हिनजावफोरा हौवाफोरा ओरै टेन्ट हाउसनि खामानि मावदों हिनजावफ्रा माबादों नै ओमफ्रायो फैयै फांसनाव आरोना दै बोरि गेलेदोंमोन ओमफ्राय आं माखासेखौ भिडिअ खालामजोबनो हायासै दै बोरि गेलेदोंमोन सासे फार्स्ट सासे सेकेन्ड जागोन आरोना बिसोर सानैनि गेजेराव नायबाय थाबानो जाबाय नोंसोरो सोर फार्स्ट सोर सेकेन्ड थाङो जा इन्टारेस्ट नुजोंखाय फैबाय सासेया बैयो रेड कालार गाननाया फार्स्ट जाबाय आरोना इयो सेकेन्ड जाबाय बियो बोसोरे मोनखायो आबैया ओमफ्राय नै बेयाव लटारि जोंना फिसा लटारि जादोंमोन आरोना ओमफ्रायो लटारि प्राइज होनायनि बिसोरो नैबे फंबाय फाख्रा गाननाया लटारि मोनदोंमोन बेहा फार्स्ट प्राइजखौ मोनदोंमोन आरोना बियो नै दा बिथाङा बेखौ लादोंमोन गांसे बेयावनो जानानै होदों फार्स्ट प्राइजआ बिथाङा दा लाबोबाय जोंजों मिलायबाय नै ओमफ्रायो प्राइज रानखांनायनि उनाव दसे थानानैनो जि अखा हानानै होबाय आरोना मालायखौ जोंनि मोसानायखौ नायनो हायैनि अखा हानानै होबाय हिंसा जानानै थेवबो जोङो जेनाखै अखाजों सोरबाबा गान खनदों सोरबाबा गान खननानै मोसादों सोरबाबा दामनानै मोसादों बिराद इन्जय खालामदों आरोना जोङो आयौ नुबाय मा रोखोम आयौ खम मोसानायखौ नागारखायाखै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला अखायाबो नागारा बादि नांबावोसो जोंजों ओमफ्राय बिराद गोबाव थाखांनायनि उनाव अखा हाखांनायनि उनाव हायेनसा बिथाङा मोनानानै सफैबाय आरोना सान हाबनायजों अखा हागानायजों सफैनायजों ओमफ्राय बिराद इन्जय खालामबाय बिथांनि गान खननायजों देन्जार मोसाबाय नै बिथाङा थानो हायैनि जोंजों गेजेरावनो मोसाफैबावबाय Segra gösterge